有人。Hello लोगोफोर दिनै आङो बेसर सायगासिनो दङ बेसर भाजा जानोसै दहाय तिनालिनिफ्राय बायनानै लाबोदोंमोन बै बेसर फोखांनायावहाय रज'नाय बे बेसरा फवासेयाव 20 थाखा लादों दा बेखौनो जानोसै लोगोसे नोंथांमोनजों शेयार खालामनोसै लोगोसे खाथियावनो मिउजिकबो दामनानै दा इन्जय लागासिनो आरो हस्टेलबाबो जानायखौनो गारा आरोना सानफ्रोमबो जानायल' माने आङो दा बिमारि नालाय डाइटबो मेनटेन खालामनांगौ बेनिखायनो एसे मोजां जाबाय थानांगौ आरो अइलि बुस्थु जानो मोना बारा लोगोफोर दा ब्लग बानायफुनाय समावनो जिहेतु आङो हस्टेलाव जि ड्रेस गाननानै थायो बेजोंसो आङो ब्लग बानायनाय जादोंमोन माने मैगं सानाय जादोंमोन दा एसे बैसागु नांहांबाय नालाय फैहांबाय नालाय बेनिखायनो आंबो दा जेनेबा दख'ना आर'नाइ बिदि गाननानै भिडिअ खालामनाय जाबाय आरो माने गोसो जानानै ओमफ्राय बेनोसै आरो माने बयबो सिख्लाफ्रा रिल्स बानायगासिनो जोंहा आरो रुम सिङावनो थानानै बिदिनो दंगासिनो गोदाव सोराव बेनिखायनो आंबो दा रुम सिङाव थानानैनो दा आङो रिल्स खालामनो नागिरदों गाबो जाबावासो गाननानै有人。जोङो सामब्राम होखाबाय बेयावनो थाव होनोसै हायाव दामफ्ले जिरायनानै खर' दामफ्ले जिरायनानै ओंख्रि संनाय खर'दों बिदि आलादा ओंख्रि संनाय मैगं संनाय दाना बे मैगंखौ होसननोसै बेसर दाना नै टमेट'खौबो दा सालाद होनोसै बेनि उनावहाय बे थाइबेंखौ मारै गारनांगौ बिदि दा बेखौबो जोङो सालाद खालामसै आरो有人。फरायदोंला जोंखौहाय दा आंना बेसरा मोनबाय दा बेखौ साखिनायनोसै संख्रि नांदोंना नाङाखै नांबाय संख्रि नांबा जायो आंना दा मोनबाय दा सालादाव बानायनांसिगौ उनाव जानांसिगौ बिनि उनावहाय आङो बेखौ अफ खालामखानोसै सालादखौ हाबाय थाइबेंखौ लेमबाय बिनि उनावहाय बेखौबो बानायसिगोन दा सालाद हाग्राया बे सालाद हागासिनो दङ थाइबें नै आइटेम्सफोरा बेसर ओमफ्राय आलु पनिर थाइबें
ओमफ्रायो टमेट' दालि ओमफ्राय बिसिना दङ माबा बयलारजों आलु ओमफ्राय सेमानो गासिबो खालि आंना आलु पनिर बिसिना माबा आलुजों माबा दाउ हस्टेलनि ओंखाम गोथांजों जानांगौआ दुखुथियासो रागा जोंखायो ओंखाम गोथां नुबाथाय एफा मोजां मोजां आइटेम्स लाबाय ओंखामानो गोथां दंबावो मैद्रुआ Takkannya mendem. खनसे आं उन्दैयाव बिदि मैगंखौ फानहैदों ओमफ्राय बिदि लाजिदों आङो माने बिदिया रज'लाबायोना ओमफ्राय लोगोफोरजों फुफाबाय फानहैबाय ओमफ्राय आंना नाङानोब्रा मालाय बिसोर नांबाय थायो ओमफ्राय आंहा लाजिनायजों गाबनो ओंखारलायबाय ओमफ्राय नांजायोबो नांजायोजों माया नांजाया फाननो हायो ओमफ्राय उनाव नांबाय नांखाना नांदिया बावबाय आं नांगोन ओमफ्राय उनाव मास्टारफोरखौ नुनानैबो जि लाजिबावबाय ओमफ्राय खनसे थास' बिबार खानानैबो फाननाय गोसोआव दं आङो बेबो नांजायाखै ओमफ्राय आइखौ नुनानै फिउ फिउ खारलायबावबाय आङो माने जे नांफानाखैसो आरो good idea मालाबा फार्स्ट थाबायनोसै आंबो थांफागोन जागोन माने उन्दुबासो थाबायगोन आरोखि ना बावदों सारदों दाबाय दंद्रायना दहाय बायदि जाथारसै दहाय नायनाय बायदि नोंस्रा दहाय एग्जाम जोब्बायना आरो दा गोजान नांगौना नोंना मानो एफा लेट जायो आंना गाबोननिफ्राय रेजिस्ट्रेसन जोबनाय लोगो लोगो सानसे गैलाबो आंनाबा माला डाइरेक्ट दो थांखाबाय आं स्पिक खाला आंथ' गाबोन टटेलि ग्राउन्डेड का मिथिया ओंखाम जाखांग्रोमोना दसे थानानै बेवहाय जोङो किउइ फिथाइखौहाय जानो नागिरदों जाय देहानि थाखाय जोबोद मोजां आंनो जाग्रोनोसै हाखांनायनि उनावहाय मोजां हायासै मोजां फैयासै दे एसे बुंफुंनो हानोदो वाव जादोब्रा माबा सानावहाय सोमनानै दोनबाय बावबाय ओमफ्राय दासो माबा सुबाय आङो जोंनि हस्टेलनि सैमा सान्दानि फिसा मा खालामनांगौ Bye bye. Good night.